Kuku. मा जादों कुकु? कुकु. थाइजौ जादों? कुकु. जादो थाइजौआ जादो. बिरनो रोङा. Kuku kuku kuku. Enaलाय kuku. Hai होन. Kuku. Aja. Ada tak bisa kena lah aja. Kiong sedih nunggu. Kiong sedih. Ayo. Kiong sedih. Sini kau. Han lah kuku. Hah? So hello guys, welcome back to my YouTube channel. माने आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दान्दिसे रायज्लायनो होननानै फैदों आरोखि ना. माने गाइस आं दाखालैयो अलसिया भिडिअ आपल'ड खालामनायाव ओरैबायदि खस्थ' आपल'ड खालामखादोंमोन आङो. एखमबा कपारेट जालाय, एखमबा नेट थांलाय, एखमबा कारेन्ट थांनाय. जायखिजाया आङो बे भिडिअखौ अलसिया भिडिअखौ आङो खेबबा जादों आपल'ड खालामनाया. दानलाय आगारफिनलाय. ओमफ्राय बिनि गेजेरजों आङो लास्टआव आपल'ड खालामनो हाबाय. आपल'ड खालामखांनानै ओमफ्रायो दा नायदो एकदमबारे पपाद जाबाय. दुनियानि बेखार जाबाय आरोखि ना आङो. एकदमबारे मा होनो आरो भिउसानो थाङासै. दासिमबो 3Kल' जादों. सानथाम जाबाय भिडिअ आपल'ड खालामनाया, ओमफ्राय दासिमबो 3Kल'. मा जानो? दाख्लै रुपाथिनि बायदि भिउस थांबाबो जेबो नङामोन. बेहाय 33, 36 थांबाय आरोखि ना. ओमफ्राय दा नैबे मोनसेयाव भिउसानो थाङासै. एकदम गाजा जाखाबाय आरोखि ना. ओरैबायदि गाजा जाखाबाय. र' नायदो भिउसखौ एकदम गाजा जाखाबाय आरोखि ना. 3.3ल' बेक केमेरानि देखायना नायदो गाइस. 3.3 भिउस टुडे एग'. दुनियानि गाजा जाबायलै भिडिअआ गाजा. एकदमबारे 10Kसो थांबाबो जेबो नङामोन. ओमफ्राय थाङासैबो माथो खालामनो. साबसक्राइबारखौ नायदो, ओमफ्राय 24 दङ ने. साबसक्राइबारा 24, भिउसा नायदो 3.3. ओरैबायदि गाजा. ओमफ्राय नै दाख्लै आगारनाय भिडिअआ बेसेबां थांदों होनबा 33 बेसेबांबामोन र'. बेक खालामफिननो आङो. ओमफ्राय नै दाख्लैनिया नैबे आगै रुपाथिया बेसेबां थांदों होनबा नै 33 थांबाय नै 10 देसजों. बेसेबां थांबाबो जेबो नङामोन. ओमफ्राय नाथाय थांनाय नंला इयो नैबे अलसिया ना. भिउस थांनाय नंला इयो. एकदमबारे दुनियानि गाजा जाबाय आरोखि ना. लाजिथावथाव मोनलांलै बोरैबा. थ' माने माथो खालामनो होमबा ना. बिदिनोसै. अबेबा भिडिअ भिउस थाङो, अबेबा भिडिअ भिउस थाङा. अनेक लाख साबसक्राइबार गोनांफ्रानो भिउस थाङा. आंनालाय ओरैनो बोसोराव खेबसे खेबनैल'सो बानायो भिडिअ, बबेबा भिउस थांनो. आं टेनसन नांजायाखै आरोखि ना. जेबो टेनसन गैया आंहा. माने आं बेजों रोंदोंसो आरोखि ना. बेबायदि खालामबा भिउस थाङा, ओरैबायदि खालामबासो भिउस थाङो. बे आंनि मोनसे आइडिया फैलायबाय आरोखि ना. भिउस थांबाबो जेबो नङा. आं दुखु मोनाखै. ओरैनोसो होनफ्लादों आङो, नाथाय आं दुखु जायाखै. आं मोनसे गोदान फरमुलासो सोलोंनो मोनदों आरोखि ना दा इउटुबनिफ्राय. ओरैबायदि. ओमफ्राय गाइस आङो सम बे आंनि लाउदुमनि भिडिअ इउटुब चेनेलाव आङो सम ब्लग खालामगोन. ओमफ्रायो सम आङो एन्टारटेनमेन्ट भिडिअ खालामगोन. 10-15 मिनिटनि भिडिअ बानायगोन आरोखि. मानोना सर्ट भिडिअ लाबोबाय थागोन. नोंथांमोना सापर्ट खालाम. आं दं नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअ लाबोगोन, कन्टेन्ट लाबोगोन. मालाय एकदम मा होनबावनो, एकदमबारे गोसोफ्रा. ओमफ्राय आंनाव देखायनो हानाय दासान्दि जेबो गैथ'वा. ब्लगफोराबो बिदिनो नर्मेल जागोन. गारि घराफोर थाबाथ' भुं होलांनो हागौमोन, बेरायहैनो हागौमोन. नाथाय बाइकबो गैया दा आंनाव. न'आवनो थाबाय थानानै ओरैनो गोदाव सोराव इउटुबफोर नायलाबाय थायो आङो एसे. माथो होनबावनो गाइस. अके गाइस, होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय. गुड नाइट ना मा होनो? नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब, शेयार खालामना होदो. बावैसोनो 30K खालामना होदो आरोखि ना. बाय बाय.